गय बागानाव दिनै होबोलायलायबाय दान्दिसे बानायसेखौ नुबाय दा उन जोंनिफ्रायसो खोन्थागोनलै जोंनि बानायसेखौ नुवाखै माबायदि देनजार मैदेरफोरबायदि गांलाब गांलाबल' थाबायखायो नुबाय दा एलेमजि लानानै गुर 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 गुरल' होनो मोननांगौ बियो दा थै थाबनो खारनो सिखारनोबो रोंनाय खारनायालाय आंनिख्रुइबो खारनो हासिन खाथारा आंजोंनो खारनो हाया सेन्देलफोरालाय गोदोजोबखाबाय माथो खालामबावनाय मावरिया खावरिया बानायसो होलांनोसै गय बागानाव दिनैहा माथो गय बिफाङा माथो खामलावजोबदोंसो बियो हो माथो बेलथायनानै थाखैलै बे बेलथायनाय माने मोसौब्रा बियो बावहाय मोसौआ माबा खालामदों जबायदां गुदियाव हा गुदियाव जबाय खोमादां ना गुदों गुबायब्रा गैला इयो थांबावगोन रोदाया गुवाखैमोन हनै थाथों फै गोदान गायनांगौ बारा गिदिरथ' जायाखै गय फिथाइयालाय बेथ' बारा गोबाव थाखाला ओमफ्राय बिफाङालाय बिराद बै खर'जों फै खोनाबाय बै खर'आव थांनि एसे गय बागानाव फैदों आथिया थालिर दङमोन आथिया थालिराखौ दानफायला जोबलांबाय आङो दाखालि दाबो नै फांनैसो होफायना गालांगोन आङो मानो होननानै बुङोबा दा दाननाय माने नै खबल' थाङो सिखायाबो गोगोमखा माने दा दाननानै दोनोब्ला माने बारा माबा जाया नालाय मैदेराबो बारा हाबफैया नालाय बारा मैदेर हाबफैनाय नङा दिंखियायाबा जाबाय आयदै खबा खबल' हाबबाय माथो बिनोसै दे गोरानखौ दाननाङा एसे गोथांखौ दान बानायसो आधा माने नैबावहाय गाखोनो नागिरदोंमोन थैजानो गियो बानायसोआ गोग्लैजानो गियो आंखौ थैजानो गियो नैबे थाइनैसो थायना दं नालाय बेखौ एसे खानो नागिरदोंमोन थैजानो गियो साला बिमायखौ थैजानो गियो बियो ओंखायनो गाखोआसै मालाबानो बिदि दानख्रेबजोबफैबाय मोननानै दङ नैबेबो ओरैबो खाग्लुंजोबनायसोलै दिनैहाय जा मोनो सालाखौ